दिनैनि बे खुंथायाव थानाय इएम रनजित बसुमतारिया बुंदोंमोन सानसे समावहाय जायफ्रा मुंख्लं जादों बिथांमोननो मोनफा मोनफा साख्रि होनाय जागोन होनना बुंदों नाथाय दिनैसिमबो साख्रिखौ मोननो हायाखै बावहाय सारा मा बुंनो सानो बेयाव एक नाम्बार आसाम सरकार आसाम मुभमेन्टआव बिथांमोनाबो 500 बेसेबांबा मुंख्लं जादों आसाम सरकारा बिथांमोननो साफ्रोमनोबो साख्रि होनो थाखाय बिथांमोना नाजादों आरो बिथांमोननि न'खराव बिथांमोना गोबां अनसुंथाइ होदों बड'लेण्ड मुभमेन्टनि मुङाव बर' हारिनिफ्राय गोबां मुंख्लं जालांबाय एबसुनि दैदेननाय बिएसि मुभमेन्ट बिटिसि मुभमेन्ट बिएलटि मुभमेन्ट आरो एनडिएफबि मुभमेन्ट आसाम सरकारा जेरैबायदि समान आसामाव बेसेबां अधिकार दङ गुबुन गुबुन हारिफ्रा बर'आबो एखे अधिकार दङ ओंखायनो आसाम सरकारा एक नाम्बार समान नोजोरजों नायनो नांगोन बेजों लोगोसे मुंख्लंआथ' बयनिफ्राय सुप्रिम सेक्रिफाइस मुंख्लंखौथ' बुंनो नाङा मिन्थियोब्लानो बेखौ अनसुंथाइखौनो होनो नांगौ बे जायखि सरकारानो जादों गुबुन गुबुन नों आङाब्लो जायनो मुंख्लं दिनै मोनसे जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटि मुंख्लं जानासो ना बिटिसि एकर्ड जानासो मोन्दों नङा होमबा दिनै बेसेबांबो मोन्दों दिनै मेडिकेल कलेज मुंख्लं जानासो मोन्दों ना दा ओंखायनो मुंख्लंनि खोथा जेला फैयोना बेखौ खुनु उइदाउट कुइसन दिनै सोरबा एमएलए जादों मुंख्लंनि थाखायसो जादों दिनै शिफ जादों सोरबा मुंख्लंफोरनि थाखायसो जादों ओंखायनो मुंख्लंनि खोथा फैयोब्ला बिथांमोननि अखल साख्रि बाख्रिनिल' खोथा नङा बिथांमोननि साफ्रोमबो फेमिलिया थांनानै थानो हानाय राहाखौ खालामना होनांगौ आरो बेखौ हायो जोंनि दैदेनगिरि बिथांमोननि जेनेरेसनखौबो बिथांमोननि जेनेरेसनखौबो थांनानै थानो थाखाय राहाखौ खालामना होबावनांगौ बिथांमोननि जेनेरेसन जाय दिनै मुंख्लं न'आव आथिखालाव थांनानै थानाय बेल' नङा बिथांमोननि फैबाय थानाय जेनेरेसनखौबो जों नायनो नांगोन मानो होनबा बड'लेण्ड मुभमेन्टआव बयनिफ्राय बांसिन सेक्रिफाइस खालामनाया मुंख्लंनिफ्राय देरसिन मा दंबावो जिउ गारबाय थै होबाय बेनिफ्राय आरो मा देरसिन दंबावो दा ओंखायनो मुंख्लंफोरजों समान रावबो सेक्रिफाइस खालामाखै मुंख्लंफोरखौ सब नायनो नांगौ उइदाउट कुइसन उइदाउट डाउट आरो मुंख्लंफोरनि न'खरफोरखौल' नङा बिथांमोननि फेमिलिनि जाय फैबाय थानाय जेनेरेसन बेखौबो नायनो नांगौ अब्लासो जाहाथे मोनसे इन्सपिरेसन मोनगोन ना आरो बेखौनोथ' गोदो गोबां मा होनो आन्दलन समाव मास गेदारिंफ्राव बेखौ खोथाखौथ' बुंनाय जादोंमोन ना दा बे खोथाफोरखौ बिथांमोना फालन खालामनाया मोजां आरो नङाबा फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ रायजो राजाया फोथायनाय नङा आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि एगेन्स्टआव बिथांमोना खामानि मावगोन ओंखायनो बै समाव मुभमेन्ट खालामदोंमोन बे समाव खोथा बुंनायफोरखौ दा आथिखालाव मानिनाया मोजां मानो होनबा डेम'क्रेसियाव रायजो राजायासो राजा रावबो बे पार्मानेन्ट नङा मैयासो सर्बानन्द सन'वाला बुंदों पावारा आथिङाव थानांगौनो रायजो राजाया खाफालाव थानो नांगौ होननानै दा ओंखायनो जोंनि दैदेनगिरिफोरा बे सर्बानन्द सन'वालनि खोथाखौ मानिनाया मोजां जे दिनै पावारा टेम्परारिसो रायजो राजाया पार्मानेन्ट आरो मुंख्लंफ्रा पार्मानेन्ट बिथांमोना सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै गालांबाय जोंनो बेनिफ्राय देरसिन समान आरो जेबो सेक्रिफाइस गैया आं सानो स्टेटजोंथ' जों कम्पेयार खालामनो हाया जोंनि काउन्सिलखौ नाथाय आं बेखौनो बुंनो सानो दिनै आं मैया दाखालिसो त्रिपुरानिफ्राय फैदों त्रिपुरानि सुबुंफोरा वारियार होननानै गावसोरखौ लायो आरो बिथांमोनहा जुजिदों बिजेपिजों सरकारजों बिथांमोना जुजिदों बिथांमोनहा मोनसे समाव बिथांमोनाव राजखान्थिया त्रिपुराफोरनिजों जोंनिजों फ्राय मिलायो बिथांमोनावबो मोननै राजखान्थि दोलो दं आइपिएफटि आरो त्रिपुरा मथा दा जोंनावबो मोननै राजखान्थि दोलो दं बिपिएफ आरो इउपिपिएल दा बिथांमोनहा आवगायहाय आइपिएफटिजों आरो बिजेपिजों सरकार खालामदोंमोन काउन्सिलखौबो खुंदोंमोन नाथाय CAA प्रटेस्टआव त्रिपुराया मोनसे रायजो दंखायोमोन राजा दंखायोमोन नाथाय बिथांमोननि रायजोआव गुबुन देशनिफ्राय गोबां हाबफैनायनि एगेन्स्टआव बिथांमोना CAA प्रटेस्ट खालामदोंमोन बै समनि आइपिएफटि लिडारफ्रा गावनि हारिजों थायैयावलाय बिथांमोना गावनि हारिनि एगेन्स्टआव बिथांमोना त्रिपुरा मथा खुलिबाय त्रिपुरा मथा खुलिनानैनो बिथांमोना काउन्सिलखौ दिनै त्रिपुरा मथाया सासन खालामदों दाखालि बावै बिजेपि सरकारा बिथांमोनजों एसेम्ब्लि इलेक्सननि सिगां गोबां सावरायदों दिल्लीयाव बिथांमोननो फैसा अफार होदों आरो बिथांमोननो गोबां मा होनो ओरै खालामगोन होनदों नाथाय बिथांमोना जेखौबो मानियाखै बिथांमोना बुंदों जे ग्रेटार त्रिपुरालाय नङाबा जों एक्सेप्ट खालामा आरो जों जुजिगोन जेनब्लाबो देरहाब्लाबो लड़ेगा होनदों हारेगा जीतेगा बाद में लेकिन लड़ेगा होनदों महाराजाया आरो बिथांमोना ग्रेटार माने त्रिपुरानि अनगायै जेखौबो एक्सेप्ट खालामा होनदों दा ओंखायनो जों हौबो आरो जायफोर दिनै बड'फाखौ मानियो बड'लेण्ड इस्युआ बयनिबो साफ्रोमबो बर' लाइमोनफोरनि आरो बर' फिसाफोरनाव दङ दा बेखौ लानानै रावबो कमप्रमाइस खालामजाया नङा होमबा दिनै नङा गाबोन आरो मालाबाबो साननो नाङा दिनै बड'लेण्ड इस्युखौ सोरबा पिकआप खालामफैयाखै बेखौ साननो नाङा गाबोन समबो लाइमोनफोर फैगोन बे इस्युखौ पिकआप खालामलांगोन बिथांमोना बेखौ दैदेनलांगोन आरो बे जेनेरेसन टु जेनेरेसन फैबाय थानाय आफाद
ओंखायनो जोङो त्रिपुरा मथानिफ्राय बा त्रिपुरिफोरनिफ्राय एसे सोलोंना लानायाबो मोजां जे बिथांमोना 1 नाम्बार जाथिखौ दोनो 2 नाम्बाराव बिथांमोना जाथिखौ दोनो 3 नाम्बाराव बिथांमोना जाथिखौ दोनो माने जोंबो 1 नाम्बार जाथिया 2 नाम्बाराबो जाथि 3 नाम्बाराबो जाथि ओंखायनो मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जेलानाखि गोबां मास गेदारिं खालामदोंमोन जाहानदेंगा राजलेगा होनखादोंमोन रायजोखौ नङाबा जों मानिया होननानै नाथाय गोबां रायजो राजायाथ' हयथ' हास्थायदोंमोन खोमा ndfb बिथांमोनाबो हयथ' बिटिआर रेकर्ड जाबाय दा ओंखायनो बिटिआर रेकर्ड जानायनि उनाव जोङो ndfbनि इसुखौ जेरैबायदि जानांगौमोन जों जानायखौ नुवाखै बे हसा खोथा रावबो दुखु मोननानै लाब गैया हसा खोथाखौ जों हसा बुंनांगोन ndfbफोरनि इसुआ जेरैबायदि सल्भ जानांगौमोन जेरैबायदि बिथांमोना जेरैबायदि सन्मान मोननांगौ आत्मा सन्मानै थांना थानांगौ गुबुन गुबुन आर्मस माने रिभलिउसनारिफोरजों जेरैबायदि जादों मिजुफोरजों बोरै जादों जेरैबायदि बिएलटिफोरजों जादों बेफोरबायदिया जानांगौमोन जायाखै मा खारनाव जायाखै बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा सावरायलायनानै जों इसुखौ जोङो नारसिननो नांगोन आसाम सरकारखौ नङा होमबा 1 नाम्बार जाथिया 2 नाम्बार जाथिया आरो 3 नाम्बार जाथिया आं बेखौ सानो